demand, legal demand. Boro wants justice. Boro आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनांगौनि दाबिजों हादोरनि राजधानी गोदान दिल्लीयाव धर्ना बनसुनि बर'फोरनि गेजेराव सोरखारजों गोरोबथा जानाया फारियै इं 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरियाव बिएसि 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव बिटिसि आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जालांबाय। बेनि उनाव फिन आलादा बड'लेण्ड सोरजिनांगौनि दाबिजों बनसु एबा बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै हादोरनि राजधानी गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव 3 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लायो। सोमावसारनाय समाव आखाइ आखाइ बेनार प्लेकार्ड लानानै We want Bodoland, divide Assam 50-50, no Bodoland, no rest, our demand is legal demand, we want justice, no justice, no rest बायदि स्ल'गान होनानै अख्रां गोमसारहोयो। गुबुन फारसेथिं हादोरनि राजधानी गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड सोरजिनांगौनि दाबिजों सोमावसारनाय हाबाफारिनि सोमोन्दै बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। बर' माहारिनि फरायसा आफादा 34 दिल्लीयावहाय जन्तर मन्तरनि बे प्रग्राम जायगायावहाय जोंना आलादा रायजो सोरजिनाय बर'फोरनि देरसिन सिमां सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों दिनै जाफुंसार होफैदों। दा बेवहाय जोंहा दिनै बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो बेखौ जों जाफुंसार होनायाव बर' माहारियारि फरायसा आफादा जिहेतु जोनोम जानायनिफ्रायनो जों थांनासिम आलादा रायजो मोना जों सोमावसारबाय थागोन। जोंल' नङा जोंनि उनावबो गोबां जोंनि इयुन गथ' गथायफोर जोंनि फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो सोमावसारलांगोन। गथिखे जेब्लानासिम आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जाया अब्लानासिम जों सोमावसारबाय थागोन। दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै थांनाय समावहाय जों नुनो मोन्दों जिहेथु जोंनो बर'फोरनो मोनथाम एकर्ड खालामबाय बिएसि बिटिसि आरो बिटिआर नाथाय दिनै मोनफ्रोमबो दफाफ्रा मोनफ्रोमबो एकर्डआ दिनै बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। गथिखे बिनि थाखायनो आलादा रायजो नङाबा बर'फोरनि मालाबाबो थांनानै थानाय थामोनथाया मालाबाबो रैखाथि जानाय नङा आरो आलादा रायजो नङाबा बर'फोरनि राजनितिक अर्टिकल इकुवेल रिप्रेजेन्टेसन समान राजनितिक गोहो मोननाय जों समान डिसिसन बानायनो मोननाय जों दिनै गासैबो डेभेलपमेन्ट प्रजेक्ट जेरै जोंनि साख्रिनिफ्राय लानानै जोंनि सोलोंथाइनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव जों थांनानै थानाय बर'नि राव हारिमु बर'नि थुनलाइ बर'नि आसार खान्थि धोरोम गासैखौबो जों फोथांनानै लाखिनो हानाय नङा। गथिखे बिनि थाखायनो जोंनि आलादा रायजो सोमावसारनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जेब्लानासिम जाया अब्लानासिम बर'फ्रा बिदिनो नासयबाय थाजागोन नाख्रेब जाबाय थासिगोन नेवसि जाबाय थागोन। बेनि थाखायनो आलादा रायजो सोरजिनाया गोनांथि। बेनि थाखायनो बनसुनि सोमावसारनाया दिनैबो आरो गाबोनबो जालांबाय थागोन।